दिनै लांहिन तिनालि बे स्पर्ट्स एसोसिएशननि न'ब्लाङाव लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि गेजेरजों बिथांमोनहा जिथुनिखि बेवहाय माने मोनसे हाबाफारि लादों जे केरियार काउन्सिलिं माने धरिलक फरायसाफोरखौ माबोरै आवगायलांनांगौ आरो गावनि जिउ दाहाराव माबोरै डिग्रीखौ लानानै बा सोलोंथाइखौ लानानै माबोरै साख्रि बाख्रि मोनगोन बेखौ गासै बिथिंनिफ्राय मोनसे सुबुरुन होनो थाखाय दिनै बे लांहिन लाइब्रेरि पाब्लिक लाइब्रेरिया जिथु राहा लादों आरो बिथांमोनहा जिथु बेबस्था अर्गानाइज खालामदों बे लांहिन तिनालि स्पर्ट्स एसोसिएशननि जिथु प्रेक्षागृह जेरै न'ब्लाङाव जोबोर गोजोनथाव बाथ्रा बावहाय गोबां माने गार्जेनजों लोगोसे बावहाय गोबां थाखोनि फरायसा बिथांमोनहा बाहागो लादों आरो साख्रि नागिरग्रा बिथांमोनहाबो बाहागो लादों आरो बावहाय गोरों गोरा अनेक इन्टेलेक्चुयेल आरो थुनलाइगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों जोबोर गोजोनथाव बाथ्रा आं आसा लाखियो जे बिथांमोननि जिथु थांखि बिथांमोननि जिथुनिखि साननाय एम्स एन्ड अबजेक्टिभ बेनि दारै बे जायगानि जायफोरनिखि साख्रि नागिरग्रा जायफोरनिखि सोलोंथाइ गोजौ सोलोंथाइ लानो नागिरग्रा बिथांमोनहा माने बिनि दारै मोनसे माबा जागोन मुलाम्फा जागोन आं बेखौ सानदों आरो बिथांमोनखौ दिनै जोङो जा हायो जोङो केरियार काउन्सिलिंखौ होदों माबोरैहाय सिभिल सार्भिस मोननो हायो माबोरै बेंकआव साख्रि मोननो हायो माबोरै रेलवे बोर्डआव आरो एसएससिआव माबोरै साख्रि मोननो हायो गासैबो खोथाखौ बेवहाय बुंनाय जादों आरो बेवहाय PM बिलिमहन खाख्लारिजों लोगोसे बेवहाय नगावनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसार बिथां माने बर' आरो बिथाङाबो दंमोन आरो गोबां बेवहाय थुनलाइगिरि बिथांमोनाबो दंमोन जों आसा लाखिदों जे बिनि दारै हयथ' बे जाखांफुनाय जितु इयुन जोलै बियो गोबाङै मोनसे दावगानो हागोन आरो बिथांमोनहा मोनसे सांग्रांथि जानानै गावनि जिउ खांनायजों लोगोसे गावनि केरियारखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन आं बेखिनिखौ आसा लाखिदों आरो बे लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि गासैबो मावथि बिथांमोनखौ आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो इयुनाव जाहाथे बेबायदि आरो बिथांमोनहा बेबायदि हाबाफारि लानानै जे दानि इनफरमेशन टेक्न'लजियाव दानि खारथाय बे मुगायाव जाहाथे जोङो जोंनि जाखांफुनाय गथ'फोरखौ जाखांनायनि थाखाय मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय बिथांमोना हाबाफारि लाबावो आं बेखिनिखौनो आसा लाखियो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनै लांहिन तिनालि बे स्पर्ट्स एसोसिएशननि न'ब्लाङाव लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि गेजेरजों बिथांमोनहा जिथुनिखि बेवहाय माने मोनसे हाबाफारि लादों जे केरियार काउन्सिलिं माने धरिलक फरायसाफोरखौ
माबोरै आवगायलांनांगौ आरो गावनि जिउ दाहाराव माबोरै डिग्रिखौ लानानै बा सोलोंथाइखौ लानानै माबोरै साख्रि बाख्रि मोनगोन बेखौ गासै बिथिंनिफ्राय मोनसे सुबुरुन होनो थाखाय दिनै बे लांहिन लाइब्रेरि पाब्लिक लाइब्रेरिया जिथु राहा लादों आरो बिथांमोनहा जिथु बेबस्था अर्गानाइज खालामदों बे लांहिन तिनालि स्पर्ट्स एस'सिएसननि जिथु प्रेक्षागृह जेरै नब्लाङाव जोबोर गोजोनथाव बाथ्रा बावहाय गोबां माने गारजेनजों लोगोसे बावहाय गोबां थाखोनि फरायसा बिथांमोनहा बाहागो लादों आरो साख्रि नागिरग्रा बिथांमोनहाबो बाहागो लादों आरो बेवहाय गोरों गोरा अनेक इन्टेलेक्सुयेल आरो थुनलाइगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लादों जोबोर गोजोनथाव बाथ्रा आं आसा लाखियो जे बिथांमोननि जिथु थांखि बिथांमोननि जिथुनाखि साननाय एम्स एन्ड अबजेक्टिभ बेनि दारै बे जायगानि जायफोरनिखि साख्रि नागिरग्रा जायफोरनिखि सोलोंथाइ गोजौ सोलोंथाइ लानो नागिरग्रा बिथांमोनहा माने बिनि दारै मोनसे माबा जागोन मुलाम्फा जागोन आं बेखौ सानदों आरो बिथांमोनखौ दिनै जोङो जा हायो जोङो केरियार काउन्सिलिंखौ होदों माबोरैहाय सिभिल सार्भिस मोननो हायो माबोरै बेंकआव साख्रि मोननो हायो माबोरै रेलवे बोर्डआव आरो एसएससिआव माबोरै साख्रि मोननो हायो गासैबो खोथाखौ बेवहाय बुंनाय जादों आरो बेवहाय PM बिलिप महन खाख्लारिजों लोगोसे बेवहाय नगावनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसार बिथां माने बर' आरो बिथाङाबो दंमोन आरो गोबां बेवहाय थुनलाइगिरि बिथांमोनाबो दंमोन जों आसा लाखिदों जे बिनि दारै हयथ' बे जाखांफुनाय जितु इयुन जोलै बियो गोबाङै मोनसे दावगानो हागोन आरो बिथांमोनहा मोनसे सांग्रांथि जानानै गावनि जिउ खांनायजों लोगोसे गावनि केरियारखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन आं बेखिनिखौ आसा लाखिदों आरो बे लांहिन पाब्लिक लाइब्रेरिनि गासैबो मावथि बिथांमोनखौ आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनखौ आं साबायखर बावो इयुनाव जाहाथे बेबायदि आरो बिथांमोनहा बेबायदि हाबाफारि लानानै जे दानि इनफरमेसन टेक्न'लजियाव दानि खारथाय बे मुगायाव जाहाथे जोङो जोंनि जाखांफुनाय गथ'फोरखौ जाखांनायनि थाखाय मोनसे एवारनेस लाबोनो थाखाय बिथांमोना हाबाफारि लाबावो आं बेखिनिखौनो आसा लाखियो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना